आगोलाव माबाफोर मावखायोमोन नामा बिथाङा? ओरैनो फरायदोंमोन निपियाव मावदोंमन। निपियाव ओमफ्राय बाबुआ बोरै मोनलांनो आं मिथिया बाबु। माबायदि फोरोंबोनाय बेखौ? जोंहानि फिसालाया बुरजा मानि बाबु। हातजोन एसोरखानिया मोजां जादों आरो एखासे निपियाव मावनायाबो। खै नाम्बार फिसाला बियो? 5 नाम्बार। इनिफ्राय आरो खासे पुलिसा 6 नाम्बार। पुलिस मावनाय दं खासे एदे एखे आरो समान। हातजोननि खानैया मोनदो आरो इसोर ओरै केसआव मावो खानै। रबिन दौरिया गथ' गथाय साबेसे दं? सानै हिनजावखा। हिनजावखा सानै। नोंसोरो बिसोरखौ लानानै माबा मोनसे सिमां दंखायोमोन नामा? इसोर खानैया गाहामखा फरायनायावबो बिफायाबो मोजां होनखादो इसोर खानैखो। फरायनांगौ इसोरखो हाइ सेकेन्डारि फरायनो होदो। खथायब्रि हाइ सेकेन्डारियाव बे खथायब्रि हाइ सेकेन्डारि मेट्रिक पास खालायनानै कम्पिउटार मोनदो बरपेटायाव। मोननानै जाहानि मालिकआ अखुब जादो। जाना थैनानै बाबुआ आरो दा मोनफिनबाय मोनसेयाव। जितु नेभिनिफ्राय रिटायार लाना फैदो। फैदो जोंनि न'आ खथायबारियाव। बाबुआ इयाव थाफैदो। दाना दा मोनबाय इयाव थाफैना। जोबोद फिसालाखौ फोरोंनायाव माबायदि खस्थ' खालामामोन नोंथाङा? बाबु खस्थ' जोंनिया खस्थ' जादों फरायनायाव। फिसाला खाजोनखो जों जेला मेला फेदेरबाय सिगां दिनाव एसे फैसा नाङाखैना। आरो जों इसोरनो एसे फैसा होनो हायाखै। गावसोरनो ओरैनो फरायदो खस्थ' खालायना। गस्ला जराफा खानै पुलिसनि होदो फरायदो। दे बाबु। बे सिदा बाथ्रा। बिथांखौ लानानै जोङो दा सिमला गामिनिफ्राय सासे मख'जाथाव बरायजाथाव सुबुं ओंखारबाय होननानै जोंहा गोग्गानाय फैदो। आरो लोगोसे बिथाङा इयुनाव जोंनि गामिनि गासै सेंग्रा सिख्ला बा उन्थिबोनाय लाइमोनफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो हायो। आरो मिथिं दावथिंफोराव थांनानै माने जों जेब्ला बायदिसिना उत्सब फाथिगोन बेफोराव जुदि थांनानै बिथाङा बिथोन होयोबा सुबुरुन होयोब्ला जों गोजोननाय मोनगोन। आरो बिथांखौ जों आसा थियो जेब्ला जोङो माबाफोर जायो माने उत्सबफोर जायो अब्ला खावलायनाय लेखा बिथाङा टाइम टेबोलखौ मिलायनानै जाहाथे एटेन्ड जानो नाजायो। आरो लोगोसे जौगाबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनायाव हेफाजाब होयो। बेनि थाखाय जोङो गोसोजों हांख्रायनाय थाबाय आरो। कक्लाबारि सिमला ओनसोलनि थाखाय बे थरसे अलंबार नामा? इनिथ' बिदि बुंद्रायनाय जायाना, खमबावसो इदिया। अलंबाराथ' आजिखालि दा बहुद ओंखारबाय। थेवब्लाबो दा जोंनि एरियायाव बिथाङादि सासे जानानै फैनो हाबाय बिनि थाखाय बिथांनिसिम जों रोजा रोजा साबायखर होबाय गामिनि जानानै। दा आं बेखिनिखौनो खावलायो। बेजों लोगोसे न'खरनिबो लाबोबाय, गामिनिबो लाबोबाय, जायगानिबो लाबोबाय। बे ओनसोलनिबो मख'जाथाव सासे सुबुं जाना थानायजों लोगोसे बिथाङा आरो जोंखौबो जाहाथे बावनो नाङा रायजो राजाफोर। आरो जोङो मिथिनो मोन्दों बिथाङा माथो नेभिनि रिटायार लाबोनानैबाबो बिथाङा एपिएससिआव क्वालिफाइ जानो हादों एसएस रेंकआव। मा फोरमायगोन? जायखिजाया खामानियाव मुखुब जानानै थाब्ला बेयाव बे मोनसेल' खामानियावदि मुखुब जानानै थाबाय थानांगौ बिनि बाथ्रा फैया। सोलोंथाइया जिहेथु जोबनोबो थाङा, सोलोंथाइया आरो जोबथाबो गैया होननानै बुंनाय जादों। दा बे बिथाङानो फोरमान जाबाय दे माबा मोनसे साख्रियाव बा माबा मोनसे खामानियाव मुखुब जाना थाबानो दि गुबुन मोनसे खामानि मावनो हाया, बेखौ बिथाङा फोरमान होबाय। दा आरो जायफोरा बैसो दङ, सुजुग दङ, बिथांमोनाबो जाहाथे जायखिजाया मोनसे खामानियाव जुदि नांथाबना दङब्ला गुबुन मोनसे खामानियाव मोजांसिन खामानियाव जुदि आखाइ होनो हादोंब्लाथाय बेयो बिथांनि इयुननि थाखायनो गोग्गाथाव जागोन। दा बिथाङा जेरै दा उदाहरन होनानै जोंनो दिन्थिबाय, बेनिफ्राय आरो मा बुंबावनो। आं सासे कक्लाबारि समबाय समितिनि सेक्रेटारि हिसाबै आङो बिथांखौ जोबोद साबायखर बावदों। लोगोसे आं सानो बिथाङा जोंनि बे ओनसोलनि साहा ओनसोलनि जोंनि कक्लाबारिजों लोगोसे गतै बाक्सा जिल्लानिनो थरसे अलंबार हिसाबै जोङो बिथांखौ जोङो सायख'नानै लानो हायो बा सिनायथि होनो हायो। मानो होनबा एसएस बायदि आनजादखौ दिनै बिथाङा साकरि मावनानै, अर्थात बिथाङा नेभियाव इन्टारमिडियेट जानानै नेभियाव साकरि मावदोंमोन। बेनि उनाव बै साकरि मावबाय थानाय समावनो बिथाङा थारमाने कर्सखौ लायै इक'नमिक्सआव मेजर लानानै एमए पास खालामदों। बेजों लोगोसे दिनै बिथाङा एसएसनि एटेम्पबो खालामलांदोंमोन आरो लोगोसे बिथाङा दिनै जाफुंसार होनो हादों। ओंखायनो आं बिथांखौ साहा ओनसोलनिजों लोगोसे गतै बाक्सा जिल्लानि सासे थरसे अलंबार हिसाबै, हाथरखि हिसाबै सृष्टि जाबाय होननानै आङो सानो आरो।